खुलुमबाय लोगोफोर आंनि रिंखां बर' यूट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसे बरायहरबाय। आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय लोगोफोर, अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। आङो दायो नै बालुगाव मोसौ बाजारावसो दङ लोगोफोर, बालुगाव मोसौ बाजाराव। थ' आं मानो फैदों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम, अन्नानै नायदो लोगोफोर। नै दायो आङो न'आव सफैबाय। न'आव सफैनानै मा खालामबाय दायो नै आं जे सिगांनि भिडिअ बुंदोंमोन ना जिगाबखौ मानो नांगौ उनाव खोन्थागोन होननानै, थ' दिनै आंहा जिगाबनि दरकार जानानै फैबाय लोगोफोर। थ' बे जिगाबा इउज जासिगोन। दा नै आङो दायो बे दै बाल्थिं नुदोंना नोंथांमोना, बे बाल्थिङाव आङो दै गोथार बानायनानै लाबाय। बिनिफ्राय नै दुरुं गोदान लाबाय। थ' नायदो आंना बोराया लामायाव माखौ नायबाय थादो, बेखौनो जों एसे नायहैनि थुलाय। मा नेदो नों? मोजां मोनदो लाबोनो मोना? नंगौना? नायदो लोगोफोर, आंनि बोराया लामाथिं नायहरबाय थादोंमोन, नै बेखौनो जोङो नेदोंमोन। थ' बालुगां बाजाराव आङो दाउ फाननानै मोननाय फैसाजों बे मोसौखौनो बायनानै लाना फैबाय आरो लोगोफोर। नायदो बिमा फिसा जा मोजांखा एकदम, माने फैसाया एसे खम जाबाय नालाय बेखौ लाबोबाय, नङाब्लाथ' एसे गिदिर लाबोगोन सानदोंमोन आरो लोगोफोर। थ' बिमा फिसा मानैखौबो दाम मिलायनायखाय लानानै फैबाय। नायदो नोंथांमोना। बिनिफ्राय आङो दायो नै माने मोसौ लाबोबा जोंना मोनसे नियम दङ ना, आथिं सुना होनाय, दै गोथार सारनाय। थ' आङो बाल्थिङावनो दै गोथार बानायबाय, ओमफ्राय दैखौ सारनानै एसे मोसौफोरखौ मेंगानायनि आथिंफोरखौ एसे सुस्र'नानै न'आव लांनोसै। दुरुं गोदान खानानै बेबायदि एसे नियम खालामबाय आरो आङो। दायो दै गोथारफोरखौ सारबाय, दा आथिंफोरखौ एसे स्र'नो सुस्र'नानैसो एसे मेंगानायनि। नायदो नोंथांमोना माबायदि नुदो आंनि मोसौखौ कमेन्टआव खोन्थाबानो जाबाय, मोजां नुदोंना नुआ। आं बे मोसौखौ दाउ फाननाय फैसाजों लाबोदो दै लोगोफोर, मोसौबो फिसिनो लुबैबाय, बिनि थाखाय मोसौबो नांगौ होननानै आङो मोसौखौबो बायबाय आरो। गोजा कालार लुगैदोंमोन नाथाय मोनासै, बिनि थाखाय गोसोमखौनो लाबोबाय। सिगांबो आं गोसोमखौनो फिसिदोंमोन नालाय, बिनिखायनो गोसोमखौनो लाबोबाय आरो। माबायदि नुदो दा नै न'आव लांगासिनो। आं बिराद मोजां मोनदों मोसौखौ बायना लाबोनो हानायखाय, मानोना आंनि गोसो बायदि नायनानै लाबोगोन होननानै आंबो एकदम बाजाराव थांफाबाय आरो मोसौ बाजाराव। अखा हानायजों जा लेथ्रा जाखादो मोसौ बाजारा, हाब्रु दैब्रु गोबोरखि गेलेब बेथेब जाजोबदो। थेवब्लाबो मुगैया मुजुवा थांबाय आङो लोगोफोर नायनो थाखै, बाजारखौबो नुवाखैमोन ना। बिनिफ्राय लाबोनाय लोगो लोगो दायो नै गाइखेर सेरनोसै। गाइखेर सेरखायाखैमोन नालाय गाइखेरखौ सेरनो होननानै फार्स्ट मोसौ जोजानो गिनानै आङो नै बे बेवाइखौसो माने एसे जात्रा खालामनो होबाय आरो सेरनो होबाय। थ' माबायदि सेरजायो सेरजाया नायनि, माथो बेरायलाबायबाय थादोसो। सेरना नायनो होननानै जोङो गाइखेर ओंखारो ओंखारा, बिसोरथ' बुंदों 3 लिटार ओंखारगोन होननानै, नाथाय ओंखारो ओंखारा ट्राय नायनोसै होननानैनो सेरनो नागिरदो आरो नै। दा आथिं खानानै लानांगोन होननानै आथिंखौ खाना लाना आरामसे सेरबाय आरो नै। गाइखेरालाय ओंखारदों लोगोफोर, मोजाङैनो ओंखारदों। नायदो मोसौ फिसाखौ आं हमनानै होबाय, माने गोदान मोसौना गिदों, बिनि थाखाय सासे गोदनायावबो हमनांगौ जादों आरो। ओमफ्राय आं मोसौ फिसाखौ बिमानि खुगा खाथिथिं लांनानै दोनहैबाय आरो मोखांथिं। आराम सेरजादो नै, सेरबायनो थादो। सानबाय माने बे मोसौखौ सेरजानाय नङा होननानै गिनानै आथिं खाबाय नालाय, आथिं खायाबाबो जागोन, आराम सेरजाखादो नै। गाइखेराबो मोजां ओंखारो। ओमफ्राय आंबो सानबाय ओरैबाबो आंनो सेरखानांगोन नालाय, सेरनानै नायनोसै होननानै सेरनायखौ मोजां नुनानै आंबो सेरबाय आरो लोगोफोर। जा आराम नांखादो, गाव खस्थ' खालामनानै माने मोसौखौ गावनि मेहनतनि फैसाजों बायदों नालाय बिराद खुसि जादों आङो। आरो गाइखेरखौबो आराम सेरदों नै ओंखारदो, बिनि थाखाय मोजां मोनदों आङो लोगोफोर। थ' बेखौ नोंथांमोननोनो दिन्थिनो थाखायनो भिडिअखौ बानायदों।
नायदो आरामसे सेरजाबाय दायो गाइखेरा आंनि आन्दाजाव मा बुङो 2 लिटारनि बारा जागोन आरो बिनिफ्राय नायनोसै दायो सुनानै बेसेबां ओंखारदो सुना नायनानै दा खोन्थागोन र' आङो नोंथांमोननो सानफाथोलो खस्थ' जानायनि थाखाय मा खालामनो आरो बिसोर ओंखाम जाया नालाय बिनि थाखायनो साहा होबाय आङो बे गोदान मोसौनि गाइखेरखौनो सेरनानै साहा बानायबाय होबाय लोगोफोर साहाजों मा मा होदों नायदो बन बिस्कुट पनिर जिलापि बिनिफ्राय मिथाइ बेबायदि माने थेलेबले फिसा पार्टि जाबाय आरो साब्रैजों खस्थ' खालामनानै मोसौ बायना लाबोबाय नालाय बिनिफ्राय जाबाय लोगोफोर साहा लोंहोनानै बिथांमोनखौबो आङो बिदाय होबाय थ' दोननोसै लोगोफोर भिडिअखौ बाय बाय